खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बिसायख'थि जोबनायनि उनाव इउपिपिएल दोलोआ गिबि खेबनि थाखाय मटर साइकेल रेली जागायदों। बे मटर साइकेल रेलीखौ काजिगावनिफ्राय जागायजेननानै गहपुरसिम 6 सान रेली खालामनाय जागोन। इउपिपिएल दोलोखौ गोख्रों आरो बिटिआर दानाय थांखिजों सांग्रांथियारि मटर साइकेल रेलीखौ लानाय जादों। बे मटर साइकेल रेलीखौ बिटिआरनि बारग' इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुखौ रासियानिफ्राय फैनाय आरो बिटिआर चुक्तिखौ जाय खालामदों बिसोरसो मावफुंगोन बुंनायनि सायावबो खोथा बेखेवदों बिथाङा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा बेबादि बुंनानैनो मोजां मोनो जानांगौ। बिथाङा बेफोरबादि आरजाथावै खोथा बुंनायनिफ्राय दासिमबो सोलायाखै। बेखौ लानानै जोंहा जेबो लाबबो गैया आरो लसबो जाया। बेबादि गोसोनि सुबुं होननानै बेखौ बयबो मिथिगौ। आरो सासे बिबानगोनां लिडारानो जुदि बेबादि खोथा बुङोब्ला बेयो दुखुनांथाव। दायो बिएसि बिटिसि बिटिआर गोरोबथा जानानै थांबाय आरो जोंनि ओनसोलनि थाखाय माबा मोनसे जादों बेखौ जायखिजाया बिबान गोनां लिडारफ्रा आखायाव लानो नांगौ। नाथाय बेखौ सोरबा नेवसियोब्ला बेखौ खामानि मावनो गोसो गैयै एबा जेबो रिसपन्सिबिलिटि गैयै लिडारफ्रासो खालामो होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। ब्रज कुमार ब्रह्मखौ बिजनी जिल्ला बिपि एबा लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामबाय। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जाहोनाय चिरांनि बिजनीनि थागिबि भारतारि रौनिया हान्जानिफ्राय आजिरा मोननाय ब्रज कुमार ब्रह्मखौ बिजनी जिल्ला बिपि एबा लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामबाय। उदालगुरि जिल्लानि पानेरी ओनसोलाव दैयाव गोजावनानै थैनानै थानाय थासारिनिफ्राय सासे बर' सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बे थैनानै थानाय सुबुंखौ उदालगुरि जिल्ला 4 नं भुटियासां गामिनि सासे साधारन सुबुं खामानि मावनानै जाग्रा जितिन बर' होननानै सिनायथिनो हादों। न'खरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला जितिन बर'आ गोबाव समनिफ्रायनो गामिनि साखाथियावनो थानाय अन्थाइ क्रेसार मिलाव हरनि समाव कक्लें गारिखौ नेग्रा खामानि मावबोदोंमोन आरो बे खामानियाव फैनो थाखाय न'निफ्राय ओंखारबोदोंमोन जितिन बर'आ। नाथाय दुखुनांथाव मैया फुंबिलिनि समावनो जितिन बर'खौ गितिमारि दैसायाव थैनानै थानाय थासारिनिफ्रायसो बोखांनो हायो। जिउ खहा जानाय सुबुंनि देहायाव खाफालाव जोखोम आरो खर'आवबो गाज्रि रोखोमै जोखोम जादों आरो मेगनावबो सौनायनि दागो दङ। जायखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफ्रा सोरबा बुनानै बुथारनायनि सन्देह खालामदों। बे जाथायखौ लानानै दायो न'खरनि सोद्रोमाफ्रा थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय दाबि खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ खहा जानाय जितिन बर'आ बिसिजों लोगोसे 3 फिसाजोनि बिफामोन। पुलिसआ गोख्रों संदाननाय हाबाफारि जागायजेनबाय थानायनि गेजेरावनो जोबथायाव एरेस्ट खालामनो हाबाय बिरलाचित सेनानि बारग' दैदेनगिरि बिकास असमखौ। मख'नो गोनांदि बिरलाचित सेनानि सोद्रोमाफ्रा मानसि लांखारनाय, रां दाबि खालामनाय बायदि जाथाय खालामबाय थानायनि गेजेरावनो आसामनि गिबि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि हेंथायै गोख्रों संदाननायनि गेजेरजों हमनो थाखाय बिथोन होनायनि उनावनो आसाम पुलिसआ गासै 7 बिरलाचित सेनानि मानसि लांखारग्राफोरखौ एरेस्ट खालामदोंमोन। आरो बिरलाचित सेनानि बारग' दैदेनगिरि बिकास असमनि हेंथायैबो गोबां थानायाव केसफोर गसर थिसननाय दङ। बिकास असमखौ बेफोरबादि जाथायजों सोमोन्दो थानायनि दायाव पुलिसआ नागिरगासिनो दङमोन, नाथाय बिकास असमआ खारखोमानानै दङमोन। मिथिनो हानाय बादिब्ला बिकास असमखौ जुबिनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुनखौ नायनायनिफ्राय हमनो हायो। दिसपुर पुलिसआ हमनो हायो बिरलाचित सेनानि बारग' दैदेनगिरि बिकास असमखौ। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै तामुलपुर जिल्लानि गरेस्वर ओनसोलनि गुरमु गामिनि बानेश्वर बर'नि फिसाज्ला दिनेश बर' बिथाङा मुम्बाइनि पानबिल पालास तिरुलु स्टेशननिफ्राय गोमादों होननानै न'खरनि सुबुंफ्रा मिथिहोदों। बेखायनो बिथांखौ सोरबाफोर नुबाय बायोब्ला 917029108282 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। बे साननैसोनि गेजेराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ। रायजोनि गोबां दाब दाब जिल्ला आरो ओनसोलफ्रावनो बोथोरा गिख्रंथाव महर लानो हमदों। बोथोर बिगियान बिफाना मिथिहोनाय बादिब्ला रायजोआव गोबां बिबांनि अखा आरो बारहुंखा फैनो हागौ आरो बोथोरखौ लानानै येल्ल' एलार्टबो फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। जायखिजाया समावनो गोबां बिबांनि अखा आरो बारहुंखा फैनो हागौ होननानै सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। मैया आसाम आयेन आफादाव बड'लेण्ड आयेन आफादनि गोदान बुंथिगिरि त्रिदिप दैमारिनि दैदेननायाव मावख'गिरिफ्रा जयै दावबायफैयो। बड'लेण्ड आयेन आफादखौ आबुङै दाफुंनायनि थाखाय गुबुन गुबुन बिफाननि मावख'आरि बाथ्राफोरखौ लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांजों लोगोसे नेहाथारिफोरनि मावख'गिरिफोरजों जयै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि आरो इउबिबिआव जथायै जे मोनसे सागान होनाय
2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR एकर्ड बे एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंहा बिख'नांगौआ मिरु सरकार आरो आसाम सरकारजों आरो बेवहाय जि मोनगोन जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि माहारिनि थाखाय जौगानायनि थाखाय आरो जोंनि राजखान्थि मोनथायनि थाखाय आरो बेहाय जिखिनि पावार एन्ड फांसन बे बारायनायनि थाखाय दा बेखौ जोंजों सोंखारायलायनायनि अनगायै आंनि बायदिब्ला जों बेखौ मददसो होलायनांगौ मानो होनबा BSc नि उनाव BTC खौ जों मदद होदों आरो BTC आबो जोंनि थाखाय मोनसे सिक्सिडोलजों लोगोसे बायदि बिथिङाव जोङो राजखान्थि मोनथायखौ मोननो हादों आरो माखासे पावार एन्ड फांसनखौ मोननो हादों बेहायबो बे खमायनाय नङा BTR एकर्डआव जिखिनि दफाखौ मावफुंगोन बे बारायनाय जागोन BSc आ बे माने BSc निख्रुइ बांसिन BTC आ जादों आरो BTC निख्रुइ बांसिन BTR आ जाखागोन दा बिथांमोना बै समावनो एरायना थानांगौमोन नाथाय बै समाव सागान होबाय गावनि माबा राजखान्थि माबाखौ लाखिनो थाखाय नाथाय दा समाव बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जिखुनु दोलोआ बा जिखुनु हानजाया अर्गानाइजेसनफोरा आफादफोरा बेखौ दाबि खालामनायाव बेखौ बादा होनायाथ' बे जुक्ति नङा दा बेनि थाखायनो खावलायगोन जाहाथे मानगोनां हाग्रामा महिलारियाबो जिहेतु गावबो दङ बेहाय सागानगिरि महरै जाफुंसारनांगौनि थाखाय जों मावनांगौ आरो बेहाय जोंनि रायजो राजानिखौथ'